हाय लोगोफोर, बे आरो आंनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै जोंहा आलासि फैगोन, आब' सासेया फैगोन दिनै, भागिनफोर फैगोन, आब' भागिन बिसोरो फैगोन। मैयाथ' सासे आब'आ थांबाय आरो दिनै सासे आब' फैलायसिगोन। न'नि दाउ हमना दोनदों मासे आरो नै ना लाबोदो। नाखौनो ओंख्रि बनायसिगोन फुलकबि बिलाहिजों। नै आलुखौ फार्स्ट एवना लाग्रोनि एसे। आलुखौ एसे एवग्रोना लाबा जानो गाहाम जायो। जा आलु गथा गथासो जायो नालाय, बाबुआबो जि गाहाम मोनो। आंबोथ' आरो बेदराव आलु दरसेबाबो मोनजाबासो गाहाम मोनो। फ्राय जाबाय नै आलुआ। दा थिखांनोसै, दाउखौ एवनोसै। नैया फ्राय जाबायना, जानो गाहाम जासिगोन दा। नैया नैया दाउखौ होनसै दा। संख्रि होना दोननो। आलासिफोरा मोनफैबाय नैया। भागिन फिसा, भागिन गिदिरा फैयासै। फैगोन संसारा? अ नैया आलासिया संसिगोन मालाय जोंहा। टिक्लिया लासै लासै एर। आं ना फ्राय बनायनोसै। जाबाय दे, खोबना होदो। हालदै होबाय। थिंबो जाबाय आङो। बेयावबो। मालाय फैनानै नै गान खोनासंगासिनो जुसमिया। बादाम जादो। हेडफनखौ बख'बा जोंबो खोनासंनो हागौमोन ना? मा? हेडफनखौ बख'बा जोंबो खोनासंनो हागौमोन होनदों। टिक्लिया मोसानाय खिथिया माने? टिक्लिया मोसानायखौ। टिक्लि गोजानाव थानायाव सोर थिखाङो? सोर थिखाङो मिथिया? सेंग्राखा दोङो नमल होननाय। नमला थिखाङो। गेब्लेगोन। जोंना मोनखांजोब्बाय। मैया दाउ भाजा। नैया दाउ भाजाया जि बरिया जादों। नै रानिया, सुसमि रानिया इनै ना एरदों। मा दङ बेयाव? ना, आलु, कबि, फुलकबि, बिलाहि। आरो इयाव मा दङ इयाव? दाउ बेदर। ओंखाम? नैलाय दाउ बेदरा बेयावसो दङ। बाबुखौ लायनो थांसै स्कुलाव। जुसमियाबो थांफायोनो बिदाखौ लायनो।
माब्लाथो नांलायनो मोनगोन जादो इसोरो बुं आदाखौ लायनो थांनि होन आदाखौ लायनो थांनि स्कुलाव होमबालाय नैया 3:30 जाबाय दासो ओंखाम जादो जोंहा सानजौफुनि नै जुस्मि नैया उत्तम ब्रह्म नैबे आंनि नैलाय आइजों आब'जों जाबाय थादो जोंहाबो जानोसै आंहाबो जानोसै लासै बुंना हर रोङा इयो जुस्मिया गेलेफेराना बियो ओंखाम जाखांनानै गेलेबाय नैया बिदा बिनानाव गेलेगासिनो बिदानि फेसलक दोङो नै मबाइलाव बिनानावा मबाइलखौ लक खुलिनो नागिरबाय थादो बिदाया मोखांखौ दिन्थिया माने लक खुलिनो नागिरबाय थादो जुस्मिया फेसलक दोङो ना होआ मानो खुलिबाय खुलियाखै बाबुआ सुइटारबो जोमाखै दे नैया दहायबो दाउ जादों दाबो दाउ आबौआ लाना फैदों आलासि आबौआ न'निफ्राय लाना फैदों 2 केजि जागोन ना इयो ने 2.5 केजि दङनो गाबोनबो सबनियाबो दाउ जायानो आबौआ बेनि थाखायनो दा मोनाबाबो जानोसै नैया जि आराम जादो दिनै जि बुरजा मानसि जोंहा जोगो मानसि जाना दङ दाउ साफा खालामग्राया नै आबौआसो आबौआ दाउ साफा खालामगोन जोंहा इनि सारायाव दै दुंगासिनो दै गुदुं खालामगासिनो दाउखौ दाबाय नै आबौआ नैया गोदाखांबाय जोंना माके आबौआ दाउ भाजाया मोनबाय ओंख्रि सङाखै दा मोनायावहाय बे दाउ भाजादों जागोन होनना बुंदों आबौआबो दहाय सानावबो दाउ मोनायावबो दाउ दहाय साननि ओंख्रियानो दङ एसे मोनबाय भाजाया साननि ओंख्रियानो एसे दंबावो आलासिनि आन्था आबौआथ' ओंख्रि जाला बियो दै सोमनासो जागोन होनना बुंदो एसे भिडिअ एसे बोरैबा नुदो खिन्थु एवनायबाथाय मोजांखौनो नुदों भाजाखौ